बेहाय जोंनि बर' कसारि समाज काउन्सिलखौ फोसावखांबाय। दा ओंखायनो बेफोरखौ जोङो नायनांगौ। दिनैसिम जोङो थांनाय बोसोरनि गेजेराव गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय मा बबे आरो जोंनि गोरोबथानि जि दफाफोर मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट बावहाय बबे दफाया मावफुंजाखो बबे दफाया मावफुंजायाखै बेयो जों बयबो मिथिनो गोनां बाथ्रा। दा मिथिनांगौबा जोंनि आखाइयाव जेरावहाय खाबु थाबाय बेफोरखौ दिहुननानै जोङो फरायनो हासै। दा बेखौ गुदिनिफ्राय जोबजासिम बेखेवनानै फोरमायनांगौआथ' समनिबो बाथ्रा थायो। आं बेखौ एसे बुंनो लुबैगोन जे जोंनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। बेवहाय जोंनि मासिगिरि गाम्बारि मुसाहारिमोनहा बिथांमोननो माखासे जालांनाय बै सानखालि बा बेनि आगोल जालांनाय माखासे गासिबो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ दानायनिफ्राय जों दाबि दावा खालामबोनायनि सायाव नोंथांमोननो बेखेवनानै खिन्थादों। दा नंगौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ दानायनि उननिफ्राय जि हाबाफोरखौ मावबोदों गासै बिटिसिनि बायह्रानि बर' रायजो राजाखौ लानानै बर'नि माहारि गथ'फोरखौ लाफानानै जों ज' हाबा मावलांनायखौनो हास्थायनानै खौसे हाबा मावलांनांगौनि गोनांथिखौ नोजोर होनानै जों हाबाफारिखौ मावदों। बावहाय मा मोनफैगोन मा मोनफैगोन दिनैथ' बयबोआनो रोखा जाबाय। दा जोङो बै सानखालि नंगौ जोंनि मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ मुंसाइ होनांगौआ सागान होनांगौआ बेलासिखौनो होनांगोन 3 बाजियाव थि मोनसे जों सम होदोंमोन। मा जाहोननि थाखाय जों मिन्थिया। जोंथ' सानदों एसे उनसो जाबावगोन नामा आरो सम होनायजों लोगोसे एक्सेप्ट थि समावनो जाथारो बे साननाया जोंहा गैयामोन। थाङै आरो माने सिगाङावसो बोना लाबोबाय। सिगाङावसो 3 बाजियाव लांनो गोनाङा जों 11 बाजियाव हाबनो गोनां जादों। आरो जोङो फुङावनो ओइदिनखालि जोंखौ लेंहरनायाथ' 25 अक्ट'आवनो जों रादाब मोनजोबलायबाय। 22निफ्राय जोंखौ नागिरदों। ओमफ्राय जों 25आव जों आगान सुरलांदों जिल्लायाव। ओमफ्राय 26 जानुवारि जे हाबाफारि बावथ' जोंथ' बाहागो लानो मोनखायाखै बै 2020 मायथाइखौ। अब्लाबो जोङो मोजां मोनथिया आरो दहायनो बुंखादों जोंहा मासिगिरि बिथाङा गाम्बारि मानगोनां बिथाङा बुंदों जे जोंनि बर' कसारि समाज काउन्सिलनि दाबिखौ दिल्लीसिम लांनांगौनि गोनांथि गैखायामोन। दिल्लीसिम माने जोंखौ बहाय गलायहैफानांगौआनो गैखायामोन। दहाय बुङाखै होनबा 2019 मायथाइयावनो थुलुंगाया फोसावदोंमोन बर' कसारि समाज काउन्सिल दानायनि बाथ्रा। बिटिसिनि बायह्रायाव थानाय बर'फोरनो बर' कसारि समाज काउन्सिल दाना होनाय जागोन होननानै 2019 मायथाइयावनो जानुवारिनि 1 अक्ट'आव फोसावखादों आरो अर्डिनेन्सबो जारि खालामदोंमोन इन्ट्रिम काउन्सिल दानो थाखाय। बिसायख'थि फैनायखाय दासामनानै होलांनो हायाखै। दा जोंखौ जिबायदि जोंखौ लानानै बिटिसिनि बायह्रानि बर'फोरखौ लानानै बा जोंनि दाबि दावाखौ लानानै गोहोआव थानाय खुंथाइ गोहोआव थानाय राजखान्थि गोहोआव थानाय जोंनिनो दैदेनगिरि मोनसे समनि आंनिनो लोगो बिटिसिनि मानगोनां चिफ बै समनि हाग्रामा महिलारि बिथां आरो आसामनि मन्त्रि आंनिनो मोनसे समनि लोगो बिएलटिआव जों ज' खामानि मावबोनाय मानगोनां सनदन ब्रह्म बिथांमोनहा गेलेबोदों। बिथांमोननि गोरोन्थिनि थाखायनो जों गोबाव सम नेनांदों आरो जोंनि गोरोबथाफ्रा बिदिनो मोजांथार जानांगौआ साबसिन जानांगौआ गाज्रिसो जाहैदों। मानोना बै समाव सनदन ब्रह्मआ आसामनि
WPT आरो बिसिनि मन्थ्रिखा जाय मन्थ्रि बिथां कनन ब्रह्मआ WPT बिसिनि मन्थ्रि जाबाय नालाय बे बिफानानो WPT आरो बिसि बे बिफानानो गुबुन गुबुन फिसा फिसा ट्राइबेल हारिफोरनो सेटेलाइट अट'नमास काउन्सिलखौ दाना होखादों गोदो बिथांनि आखायाव दं गोरा दा बिथाङा BJP, SJP आरो BPR 2019 मायथाइयावथ' सायख'थि जादोंमोन ना बै समाव कंग्रेस सरकार करन गगैनि खुंथायमोन 2019 मायथाइ बेनि सिगांनिफ्राय करन गगैया आसामाव खुंथाय गोहोआव दङमोन बिनि उननिया BJP फैदों मानोना सर्बानन्द सन'वालआ गिबि मन्थ्रि जाफैदों दा बिथांनि समाव सर्बानन्द सन'वाल बा कंग्रेस बा SJP बा गुबुन धोरोम रावबो बा साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया बर'फोरनो BTCनि बायह्रायाव थानाय बर'फोरनो अट'नमास काउन्सिल होननाय बेरेखा नंखाथारा रावबो हेंथा होआखै एसेबां मोजां सम फारसेथिं अर्डिनेन्स जारि जानानै थाखावनाय कंग्रेसनि समाव बेखौ मावफुंनानै होनो थाखाय 2019 निफ्राय 2020 मायथाइसिम बिसोर सम लाबाय बे जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा माब्ला लाखौनो काउन्सिलआ जायो आरो बेसेबांबा आगोलाव जोङो दिनैसिमावथ' मोनसे इलेक्टेड काउन्सिल दंमोन काउन्सिलसोमोन आरो सायख'जानाय मोनसे बिसायख'थिजों सायख'जानाय मोनसे काउन्सिलानो जासिगौमोन नाथाय गेलेबोबाय जोंखौ लानानै BTCनि बायह्रानि बर'खौ लानानै बिथांमोना गेलेबोबाय आरो बे गेलेनायनि थाखायनो जों दुखु मोननांबाय जों सैज्य खालामनांबाय सहायनांबाय जाय जोहोलावफ्रा मोनसे समाव बर' हारिखौ बुहुमनि मोनसे मास्टारेस लानांगौ होननाय आखायाव हाथियार लालायनानै सरखार लानानै सोमावसारनाय जोहोलावफोरमोन बर'फोरनि होलांनाय मोन्थोर बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि जौगासार हारि दानाय बे मोन्थोरजों जों आखाइ फाथेर दैदेननो हाबा मावबोनाय जोहोलावफ्रा नाथाय गावनिनो हारिनि जौगानांगौ दावगानांगौनि बाथ्राखौ नासयनानै गावसिनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय जोंखौ बाहायनो नागिरबोबाय बाहायबोबाय बावहाय जों दुखु मोननांबाय खुद्रिनांबाय गावनि लोगोफोरनि हेंथायै जों बाथ्रा बुंनांबाय बुंबोनांबाय बावहाय गोजोननायनि बाथ्रा गैया आरो दिनै जायखौ मोनफैदों जोङो जे हालोदसिम जाय थासारिसिम दिनैसिम सफैबाय बावहाय गोजोननायनि बाथ्रा गैया जों गोजोननो हाया मानोना जोंनि दहायनो बुंदों आंनि बिफा सोमोन्दै बिफा वीरेन्द्र कुमार ब्रह्मआ बुंदों जोङो दाबो जोंनि थांखियाव सहैयाखै जों जुजिदोंसो जोंबो दिनैबो जाफुङै थांखि मिजिंनि साफा साफा असे दावबायारि जाफुंहोनो थाखाय जोङो हाबासो मावो जाफुङै मिजिंनि जोङो दिनैहाय साफा साफा दावबायारिसो जुजिनाया दाबो दंबावो जोबाखै जों बिदिनो जुजिलांबावनांगोन फारसेथिं सरकारजों थाफानानै जि मोनसे गोहोखौ जोंनो होबाय जि खुंथाय गोहोखौ जोंनो होबाय बेखौ आखायाव लानानै जोङो जोंनि हारिनि थाखाय जौगानायनिबो खामानि मावलांनांगोन फारसेथिं जोंनि थांखि थावनाय सहैनायनिबो जोङो जुजिबावनांगोन नाथाय आं एसे आगोलाव बुंनो लुबैगोन जोंनि जाफुंनाया मोनथामथारमोन जाफुंसारोमोन नाथाय जोङो बर' हारि हिसाबै जों गोरोन्थिखौनो नुहुरखाथारो गोरोन्थि मावदों नामा जों मोनथिलायगौ गोरोन्थिखौ नुहुरखाथारबाय गोरोन्थि मावबाय होननानैबो जों मोनथिलायथारो अब्लाबो बे गोरोन्थिखौ फोसाबनानै सोदांनानै जों ज'खौनो जाबोनो रोंबोआखिसै खौसेनो जाबोनो रोंबोआखिसै जायनि जाहोनाव
मोननो गोनाङा जों जायखौ मोननो गोनांमोन बे मोननो गोनांनिफ्राय जोङो आरोबाव बेसेबा गोजानावसो दावखोलांबावनो गोनां जाबाय। थांनाय बिटिआर एकर्डनि बाथ्राखौ बुङोबा बे एकर्डनि समावबो हाखु दाखु जायामोनबा सोरबा सोरबा बुंदों नोंथांमोनाव बिजिरनाय गुबुनफोरनि बुंनायखौसो आंबो बुंनो लुबैदों। आं मिथिगौ नाथाय आंनिफ्राय आं मिथिनानै आं रोखायै बुंनो थांनायाव आं बिजिरनोसो होगोन। गुबुनफोरनि बाथ्रा बुंनायखौ आंबो माने खोनादोंखाय मोनथिदोंखाय आं बुंनो लुबैगोन। बे थांनाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथायाव आंबो मुंसाइ होदों होननाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिटिसिनि बायह्रानि बर'फोरनि जानानै आंबो एकर्डआव गोरोबथायाव आंबो सागान होदों। दा गाव सागान होनाय बे गोरोबथाखौ गावनो बोरै गावनि खुगाजों आङो दायित्व होनानै बुंना लानो फलाय बेबोथ' मोनसे सोंनाय फैयो। ओंखायनो मानसिफोर बुंनायखौनो आङो खोनाहोनो सानबाय। सुबुंफ्रा जायखौ बिजिरनानै बुङो फोरमायो बेखौनो आं बुंनो लुबैबाय। बुङो गोबां सुबुङानो बुंदों हाखु दाखुद्राय जादों गोरोबथाया आरो माखासे समाव बुंनो नागिरदों मोगा मोगिबो रायलायदों आंजों बा जोंजों सोरजोंबा सोरजोंबा बिदिनो गोबां समाव गोबां थासारियाव गोबां जायगायाव सावरायनायफ्राबो जायाखैबा जादों। दा नोंथांमोनहा बिजिरनाय बे समाव मा जायामोन जोंनि गोरोबथा जानायनि एसे सिगां जोंनि गोरोबथा जानायनि सिगां आसामाव गिलुबालु मोनसे अर जोंदोंमोन। मानि अर जोङामोन सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बे बिलखौ लानानै खा होनबाय थादोंमोन मानसिफ्रा खा माने सिया माने सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बेनि आसामाव आसनि दारै बा हारसाफोरनि जेसेबां आफादफोर दं बुंनो थांबा इभेन राजखान्थि हान्जायाबो बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट जि एक्ट बे बिलनि हेंथायै गिलु बालु सोमावसारनाय जादों आसामाव। जापाननि प्राइम मिनिस्टार फैनो गोनां जानाया फैनो हालायै जादों। गिलु बालु सोमावसारनायनि दोहौ बे समाव मोनसे खनानिफ्राय मोनसे खनायाव बे सोमावसारनायनि दोहौआ साग्लोबलांबाय थादोंमोन। गोख्रैयैनो साग्लोबलांबाय थादों। दा बावहाय भारतनि प्राइम मिनिस्टारनिफ्राय हमनानै साफ्रोमबो भारतनि मन्थ्रिफोर बुंनो थाङोबा रावबो फैनायनि आसामाव फैनानै नुजाफैनायनि गोहोआनो जथायनो हायाखैमोन। बे समाव गोहो जथायनो हायाखै। दा बे समाव मा मोनसे खाबु फैदोंमोन बर'फोरनि थाखाय बे खा आन्दलनानो सोमावसारनायानो बर'फोरनि मोनसे बोरसोमोन बुंनो थाङोबा बोर। नाथाय जों बे बोरखौ लानो रोङासै माखासे मानसिफोरनि बुंनाय माब्रै बे समाव ट्राइबेलफोरखौ आसामनि हायेनारि आरो हाजोआरि ट्राइबेलफोरखौ बा बर'फोरखौ गुबैयै बिजेपिनो नांगौ लोगो नांसिगोन ट्राइबेलफोरखौ नांसिगोन बर'फोरखौ नांसिगोन बेबायदि साननाया दिल्लीयाव सावरायजानाय जाबाय थादोंमोन जाहैबाय। सावरायजादोंमोन दिल्लीयाव बर'फोरखौ नांथारसिगौ। दा बर'फोरखौ नांथारसिगौब्ला बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिआ आलादा रायजो नागिरनानै बिसिनि सोमावसारनायाबो जाफुबाय थाथारदों। बे समाव सावरायनायाबो जाबाय थादों। दा सावरायनाय खाबुखौ मोनबाय सावरायबाय। सावरायनायाथ' एनडिएफबि प्रग्रेसिभजों आरो मोनसे समाव धीरेन बर'नि हान्जाजों सोमावसारनाया खोब मोजां मोनसे माबायाव दिगाव थांबाय थादों। नाथाय बुंनांगोन दुखुजोंनो बयबो दुखु मोननायखौ फोरमायो। जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' जायैयाव गावबा गाव थांखिखौ लानानै एना एनि जालायनाय हिंसा हिंसि जालायनाय बे जोबाखैमोन। बे समावबो फारसेथिंजों मोननै राजखान्थि हान्जा बर'नि गेजेराव
मैखोमैहाय BPF आरो ओजोंहाय UPPL गोरोबलायनो नागिरा। दा बे थासारियाव जोङो खाबु मोनदोंमोन, BJP जोंखौ नागिरदोंमोन, लिंहरदोंमोन, रायलायदोंमोन। दा गैया जोंहा आलादा रायजोमोन बर'फोरना गुबैयैहाय। बे आलादा रायजोखौ लानानै बे समाव जेराव खा आन्दलना गिलु गिलु महर लाबाय, माबा खाबु फैबाय बर'फोरनि थाखाय। गाबथानानै मोजाङै ज' जानानै गुबुन जोंनि दैदेनगिरिफोर माखासे मानसिफोरनि बुंनाय बाथ्राखौनो आङो दा बुंनो बावबाय। बिथांमोना बुङो बे समाव बर'फ्रा गाबथानानै मोजाङै स्टेटआव थानानै दाबिखौ लानानै बार्गेनिं खालामनाय मोनब्ला, दरदाम खालामनाय मोनब्ला साबसिन जाबावगौमोन होननानै बुङो। बिजिरनानै नाय बिथांमोना जाबावगौमोन साबसिन। आरो कमिसन दानायनि बाथ्राफोरखौबो सोरबा सोरबा बुङो दा। कमिसन दानायाथ' मोनसे मा होनो बेखौ सार्टेनिटि गैयिखासो। बबे समाव कमिसना रिपर्ट होगोन, बबे समाव एरियाखौ सोहैगोन, बेफोर बाथ्राफ्रा गोजान गोसो गैयै गेलेलांनो नागिरनाय बेसो फोरमान जायो होननानै माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरो, गोरों गोराफ्रा। दा बेनो जानोबो नागिरदों माथो। बिजिरना नायोबा दानि नुनायाव बोसोरनै जाबायानो, बोसोरनै जाबाय, दिनैसिमाव बोसोरनै जाबाय। नोंनि बे कमिसननि खामानि दाबो आवगायाखै होनबाबोथ' बांद्राय बुंनाय जानाय नङा। आरो कमिसना रिपर्ट होगोन, बे रिपर्टखौसो बिथा खालामनानै सरकारा डिसिसन लागोन, बेनि उनावसो एरिया सोसनगोन। आरो एरियाखौ सोसननो थांनायाव गुबुन गुबुन हारिफ्राबा आरो माबायदि आराम जायोलाय मददखौ होखानाय नङा, हेंथासो होगोन। दा सनितपुर आरो बिस्वनाथनि बाथ्राखौ गोबां बिजिरनानै नायदों गोरों गोराफ्राबो आरो माखासे साननो हनो रोंनाय मानसिफ्रा बुंदों। दिनै सनितपुर आरो बिस्वनाथनि बे मोननै जिल्लाखौ सरजाबनानै जेसेबां सुबुं अनजिमा दङ, 33 लाखनि बारा दङ। 33 लाख बिस्वनाथ सनितपुर जिल्ला। दा बे मोननै जिल्लायाव रायजो जानाय बर'फ्रा गासै सुबुं अनजिमाखौ 33नि बारा जाबाय, 33 लाख। बर'फ्रा 3 लाखनि एसे बारा। दाथ' डेम'क्रेसिनि एसे बाथ्रा फैबाय ना बेवहाय, गणतन्त्रनि बाथ्रा। आरो बेवहाय पलिटिक्सनि जि मोनसे नोजोरजोंसो जोंनि रायजो होनाय मोननाय मोनै दै दाबिनाय बेफोरखौ नायनाय जायो नालाय। दा BJPआ होनबा बे 33निफ्राय 3 लाखखौ दानख'योबा 33 होनबा गुबुन हारिया, बर'फ्रा 3 थाबाय आरो गुबुन हारिफ्रा 30 लाख थाबाय। दा डेम'क्रेसियाव पार्टि सिस्टेमाव नोङो बिजिरना नायबा बेखौ रोखा नुखाबाय। माखौ रोखा नुयो जोङो? 33 लाख अनाबर' बेनि भइसखौ खोनासंगोन ना 3 लाख बर'नि भइसखौ खोनासंगोन? नांगौ होननायखौ खोनासंगोन ना नाङा होननायखौ दा खोनासंगोन थानाय राजनितियाव? दा बेनि इकुवेसनफोरखौ BJP मानसिफ्रा बुङो। दा ओंखायनो सोरबा सोरबा रायजो सोसननाया जे गोब्राब जागोन बेखौ बुंनो नागिरदों। दा फ्राय बर' फरायसा आफाद दिनैनि दिनाव मानगोनां DP बर' बिथां आफादगिरिफोरा बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंनो गोनां जादों, सोसनाबा आरो खुदिफिनगोन आवाज होफिननांसिगोन होननानै दिनै बुंनो गोनां जादों। गमामायैनो जोङो आरोबाव ओंखायनो सोमावसारनाया जोबाखै, खौसेयै जुजिलांबावनांगोन, बे बाथ्राफ्रा बावनो दङ। गमामायैनो डेम'क्रेसियाव आंनि मोनदांथियावबो बिजिरनानै नायोबा 30 लाख आरो 3 लाख बेनि फारागखौ जेला बिजिरनानै नायगोन थोंजोङैनो गोरलैयै जों बुंनो हाखायो। आरो जेब्लानो एरिया सोसननो थाखाय आसाम सरकार, भारत सरकारा थांखि लागोन, आजावगोन, खामानि मावनो नागिरगोन, बे नंनाय माबायदि अनाबर'फ्रा आरो बेवहाय जोंनि हेंथायै जावरिखांगोन, गिलु बालु आरो बिसोरो हेंथा होफिनगोन, बेफोरखौ नुहुरनो मोननाय जायो। दा बै समाव खा आन्दलना जेब्ला जादोंमोन
जों मोजाङै खौसे गाबथानानै खामानि मावनायमोनबा सोरबा सोरबा बुंनाय बाथ्रा कमिसनखौ गोनांथि जानाय नङामोन बबेसिम होगोन जोङो रोखा खालामखा जों नोंथांमोनजोंनो दङ बिजेपिजोंनो दङ मानोना नरेन्द्र मदिनि दैदेननाय भारत सरकार बिजेपि दोलोजोंनो जोङो दङ होननानै जोङो बुंनानै स्टेटआव थानानै खामानि मावनायमोन